फ्रेन्डस, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ नोंथांमोननो जासिदलाहरनानै दिनैनि बे फिसा ब्लग भिडिअखौ बानायलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ दिनै जोबजासिम मोजाङै नायलांबाय था। आंनि फिसा सुंद' जारिमिनफोर नोंथांमोननो खोन्थागोन। भिडिअखौ नायजोबाबा खिन्थु बुजिनाय नङा। आरो आं दा ओरै लामाजों बेरायलांनोसै, नायलांबाय थादो। जोंहाना दाउआ बैनो माबायदि जमाल' जाना थाखायो। बिबारफोरा नै थंजोब्बायनो, दा बेफोरखौबो समायनाल' नुखागोन। आरो आं दा थांनोसै। औ माफा सिजौ, दा आं थांनो ओंखारलांबाय। गेटआबो जाना हामस्रालै, नै माबोरैबा जाजोबना थाखायो फाग्लासो। दा ओरै गामि गेजेरजों थांनोसै। गामि बेरायनायनि मुङाव दिनै भिडिअ बानायलायबाय। मोखां मेगन मोदै गोरैबा जारला जोबना दंखायो। बा सुन्दर। बेफोरबायदि समावनो नोंथांमोननि सेराव आंनि एसे जारिमिनफोरखौ एसे खोन्थानो होननानै भिडिअ बानायदों। ओमफ्राय दा मा बुंनो, माने मानिफ्राय जागायनो, मायाव फोजोबहैनो बिदि जादों। माने दिनै नोंथांमोननो एसे आंनि जारिमिनफोरखौ आं खोन्थानो होननानै भाबिदों आरोना। नै बेफोरबायदि सामथाइफोरखौ नुयोबा गोसोखाङो आरोना। बे फाग्लि माने गोदो हौवाफोर मोनबाय बायाखैमोन खोमालै। बेयो जि थाबायबानो माने गामसा जि जोम माने बोरैबा हाबलाबसि खालामबाय थायो, एसे दिगदार होयो आरोना फोथार बारियाव। बेखायनो एसे फैनो बानाय मोनलायो आङो। दा जियानो जा, थांनाय समाव आङो बिसानि बिदामोन सानै दंमोन, बिसोरजोंनो थांफादोंमोन। आरो माने बै समाव केरेलायाव आं जेब्ला थाङो, अब्ला थांखालि माने बरपेटा र'डआव स्टेसनाव दोनहैबाय जमानो। दोनहैखांनानै माने न'आव फैफिनबाय आरो बिसोरो। ओमफ्राय जोङो जों थांबाय। बे फैनाय समावबो जोंनि न'खराव माने फैखायासै आरोना। बिब' दंमोन हासरायाव हाबा जानाय, बेयावसो माने थांबाय आरो। ओमफ्राय दे जियानो जा, थांबाय थांबाय बिदि सानबाय आङो। उनाव सानथाम सानब्रै थाहैलायबाय। ओमफ्राय आं सानबाय, आरे आं गैयिखाय जागायजेनबायानो नामा सुरुआता जेनेबा बिदि आरोना। आंथ' मबाइलखौ आं बिनिखायनो होखायामोन। आं बे थांनाय समाव आं मबाइल गंसे बायना होलांदोंमोन। आरो बेनिफ्राय बिदिनो बिब' बिमादै बाप्रे, माने आंनि फनखौ अमा अमा जालांबाय। उनाव माने रायज्लाया जालांबाय। ओमफ्राय मा बुंनो, बिराद दुखुनि बाथ्रा। आङो एसेबां गोबां गोबाव सम थानोनो हायासै केरेलायाव थांनानै। माने 5 मान्थ, 5 मान्थल' थानानै फैनो गोनां जादों। जाय सिमांनि थाखाय थांदोंमोन, बेफोरखौ आं माने कमप्लिटखौनो खालामनो हायासै। माने बेबायदि गोनो गोथो बेले बेजे खामानियावसो माने फैफिननानैबो एसे गोदोना थानांबाय। जिबनाव आं एसेबां गेदेर दुखुआनो जाफेराखैमोन खोमा। जिबनाव पातलिया आंनिफ्राय गोजान जालांनायाव जिखिनि आंनि माने लाइफआव दुखु मोनदों, बेखौथ' आरो फाल्लायाव सुनानै दिन्थिनो हानायथ' जखानि नंला। दा बेसेबां बेसेबां दुखु मोनदोंमोन बेबायदि। ओमफ्राय आं जेब्ला केरेलायाव थाङो, बे समाव माने फन जेब्ला मालाबा रायलायो, मालाबा रायलाया, बिदिनो माने मोनानो। आरो ओमफ्राय मालाबा मालाबा बुंहरोमोन, मालाय आब'मोनासो, माने बिब' आरो हासरानि आब'मोनासो मालाय फैसा बिबानो मोनो, फैसा बिबानो मोनो बिदि। ओमफ्राय बै समाव आं बुंदोंमोन बिखौ, पातलि नों नाय ओरै होननानै, रावबो मानसिया ओरैनो सोरनोबा नोंनि खुनु एख' जायाबालासिनो रावबो मानसिया नोंनो ओरैनो फैसा होआ। माने जाय मानसिया नोंनो फैसा होगोन, माने अपसन मोननै आरो ना, मोननै अपसनावसो होयो। जानला मोनला ओरैनो रावबो मानसि फेमिलि थाखानाय मानसिनो ओरैनो फैसा होआ। जिबन दि नहलि टाका दि बिदि आरो ना। माने उनाव मा जाखो, फैसाथ' होफिननो हालानो नालाय, उनाव जिबनखौनो होनो गोनां जायो बेफोरबायदि। बेखायनो हामा माने मालायनि फैसाखौ, जे सिख्लाफोरानो जा सेंग्राफोरानो जा, गासैखौबो बुंदों आङो, माने मालायनि बेबायदिखौ अननाय होनना बुङा। जाय बुस्थुआ अननाय होननानै बुङो होनबाथाय, जाय बुस्थुखौ नों सोरनिफ्रायबा मोनगोन, होग्रा मानसिया नोंनिफ्राय खुनु जेबो लुबैया, बिदिखौसो अननाय होनना बुङो। बेनिखायनो आङो पातलिखौ बै थांनाय समाव होनलांदोंमोन, नों संसाराव जेसेबांनो गिदिंना नायाथों मानो, नों अननाय होननाय सोदोबखौ नों आंनो दिन्थिफै, अब्लासो आं नोंखौ मानिगोन जे अननाया माबायदि होनना। ओमफ्राय बेफोरबायदिनो आरोना रियेल घटना। ओमफ्राय बिदिनो माने मालायनि फैसा बिदिनो लायो, बाहायो। ओमफ्राय उनाव उफायहिन जानानै, बेनिफ्राय आंबो मोखांफोराबो आंना असाइस जाबायना, नङा होमबा? ओमफ्राय बिदिनो समायना सेंग्राफोर। माहाजोन हौवाफोर नागिरनानै। जोंफोरबायदि केरेलायाव थालायग्रायालाय माने मा सुफुंनो हानो, नङा होमबा? दा बे हाजिरा मावना जाग्रा मानसिया, मिस्ट्रि मावना जाग्राया मा सुफुंनो हानो? बेखायनो दिनै आंनिफ्राय गोजान जालांबाय आरो दा घटनाया बेफोरबायदि। बेनिखायनो आं बुंनो सानो जे थांनायावथ' आंहा खुनु उसुबिदा गैया। आंनिख्रुइ समायनासिन, आंनिख्रुइ धोनिसिन, आंनिख्रुइ अनसुलासिन संसाराव नों जेब्लासिम माने लानो हाया सोरखौबा गावनि खालामनानै, अब्लासिम आंखौ गारना थांनायनि खुनु लाब गैया। डाइरेक्ट खोथाबाय, नङा होमबा लोगोफोर? दा बे आंनि जारिमिनफोराथ' एसे बारला बारसा जाबाय, माने बारला बारसि जाबाय। जियानो जा, आङो बै समाव बैयाव थांदोंमोन केरेलायाव। ओमफ्राय बे समावनो बिदिनो मा मा जाना थाखो, आं खुनु बिदि एख' मिथिथ'ला। बेनिफ्राय हौवा हिन्जावनि गेजेरावथ' मा जादों मा जाया, बबाव थांदों बहा थाङा, बिसार लालायनाय जायो। बै समावनो आं नों बहा थांदों, बहा मादों, मा खालामदों, मा खालामाखै, बैफोर सोंनायफोराबो माने कन्टेक्ट खालामनायनि बाथ्रा होननानैसो माने बियो आंखौ माने खायथा खायथा आरोना, आङो कन्टेक्ट खालामबाय थायो, आंखौ बिदि बुंबाय थायो, आंखौ बिदि बुंबाय थायो। माने बिदि ओरैनोथ' बै समाव आंखौ आंनि बिखुनजोफोरा आंखौ न'आव थानायाव सैया सैया खालामबाय थायोमोन। बेखायनो आं बिदि न'आव थानो हाया होननानै बुंदोंमोन आरोना। नाथाय मा बिखुनजो बिहावदो संसार जायो ना हौवा हिन्जावदो संसार जायो? मेन कारना बिनि जेबो नङा, जास्ट माने गावनि गोसोनि इन्जय। बिदिनो जोंबाय थानाय सानाबो समजों लोगोसे ओंखारो, समजों लोगोसे हाबलाङो। जोंबो सानसे जोनोम जादों, जोंबोथ' सानसे थैखागोन। बेखायनो बे साननै समखौ आरो मा दुगा खालामनो? जेखि जाया, आंनि बे जारिमिनखौ बेखिनियावनो दोनथ'नानै दिनैनि फिसा ब्लगखौ गोसो अखान्थि मोनबायब्लाबो एसे खोन्थाबाय। आरो बिदिनो मा जादों मा जाया, माने गासैखौबो बुफ्रुनानै जुदि खोन्थानांगौबा, आं बै समनिफ्राय दिनैहालागै माने 8 बोसोर, माने 10 बोसोर, माने बिदि जालांबाय आरोना हाबा जानायानो। ओमफ्राय अब्लासिम 10 बोसोरानो नांगोन खोन्थानायाव। बेखायनो आङो जि मेन मा जानानै माबोरै थांनाय, बेखिनिखौल' खोन्थाबाय आरो बेखिनियानो। आरो माने आं दाबो बिनि गाज्रि साना, खिन्थु आंनिख्रुइ मोजांसिन लानो हायोब्ला अब्ला जिउआव आङो गोजोनगोन, जिउआव हारसिं थानानैब्लाबो। नाथाय आंनिख्रुइ गाज्रिसिन लानांगौब्ला, लायोब्ला आंखौ गारना थांनायनि मा मैल' दं, नङा होमबा? बेखायनो बेखिनि फिसा ब्लगनि गेजेरजों आं आंनि भिडिअखौ फोजोबबाय। मोजांबाबो गाज्रिबाबो नोंथांमोना नायबाय, निस्सय बुजिबाय आरोना। बेनिफ्राय मेन बुस्थुआ बेनो, मालायनिफ्राय सोरनिफ्रायबा अननाय मोन्दों होननानै गासैबो बुस्थुखौनो लाजाया। नोङो संसाराव अनलायनांगौ जायजोंबो जेजोंबो, नाथाय बिदि फान्दाव गाखननाय बायदि गावनि गोसोखौ हेगारसारनानै जायनो सोलिगोन जिबनाव, गावनि माने गासैखौबो गारजोबनानै बेबायदि समायना बुहुमनिफ्राय आनज्रायलांनांगोन। स' thank you बेखिनि भिडिअखौ नायनायनि थाखाय। आंबो दा थांनोसै, माने थांनो ओंखारबाय। बरियाना टावारा।